खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मिथिंगा बर' आङो दिनैनिफ्राय बर' रावजों टेक्निकेल्स भिडिअजों लोगोसे माखासे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव भिडिअ बानायगोन बेनि थाखाय नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ बिहरग्रोबाय जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनखौ थुयो जाहाथे नेक्स्ट टाइम आं भिडिअ आपल'ड होब्ला नोंथांमोननिसिम सहैयो आंनि चेनेलनि मुंखौ आङो बड'सा टेक्निकेल्स मुङै लाखिदों दिनै आङो स्टार्टिं भिडिअ हिसाबै Redmi Note 8 Pro मबाइलनि आनबक्सिं खालामगोन आङो आनबक्सिंनि भिडिअखौ बावैसो साननि सिगाङावनो बानायनानै दोनखादों नाथाय आपल'ड होनो सोलाबैलाय भिडिअखौ दिनैसो होनाय जाबाय थ' लोगोफोर मबाइला आंनि बेनो मबाइला जायखौ आङो आनबक्सिं भिडिअ नोंथांमोननो दिन्थिगोन थ' आनबक्सिं खालामसै मबाइलखौ आङो अफलाइननिफ्रायनो मबाइल शपनिफ्राय बायदों बेनि प्राइसआ जादों 19,000 अनलाइनावबो नोंथाङा बेखौ बायनो हागौ फ्लिपकार्ट आरो आमाजननिफ्राय आमाजनाव बेनि प्राइसआ दा 1,000 लेस दङ अफलाइननिख्रुइ माने नोंथाङा 18,000 मोननांगौ दाथ' नायनोसै बक्सिङाव मा दं थ' मबाइला बेनो मोजाङै पेक खालामदों बिथांमोना नि सिङाव मा दं नायनोसै बेयाव माखासे लेखा दङ बेयो जाबाय मबाइलनि की मेम'रि स्लट एबा सिम स्लटखौ दिहुननो थाखाय बेखौ बाहायनाय जायो नोंथांमोना मिथिखागौ बेयाव माखासे लेखाफोर दङ बेयो जाहैबाय रिसिप्टआ मबाइल बायनायनि बेखौ दोनबाय आरोबाव बेयो जाबाय इउजार मेनु आरो दोनबाय बेफोरखौ नायला मबाइलजों लोगोसे काभारबो फ्रि मोनफादों बेयो व्हाइट बेक काभार दानिया मबाइलखौ नायनोसै थ' मोजाङानो मबाइला मोजां नांदों स्लिमनो बडिया थ' बेयाव गोदान जाना थानायखाय लकबो गैया लकखौ खालामना लागोन उनाव बेयाव मा बुङो फिंगारप्रिन्ट लक आरो फेस लकबो दङ आरो पेटार्नाथ' थाखागोनानो थ' बेयाव आरोबाव चार्जार बेयो चार्जारनि बे खर' आरो डाटा केबल एक्सट्रा फैदों फास्ट चार्जार थ' बेनि केमेराखौ नायनोसै माबोरै जायो फट'आ केमेरायाथ' मोजाङानो 64 मेगापिक्सेल नालाय ओरैनोबाबो सावमि कम्पानिया मोजां होखायो केमेराखौ मोजाङानो जादों फट'आ गांनैसो आंनि फट' क्लिक खालामनाय नोंथांमोननाव दिन्थिनाय जाबाय मोजाङानो क्वालिटिया DSLRनि बायदिनो जायो जुदि नोंथांमोननि गेजेरनि सोरबा बे मबाइलखौ बायनो सानदोंब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोनसे मोजां अपसन मबाइला बहुद मोजां आं इउज खालामनानै मोजांखौनो मोनदों थ' लोगोफोर बे Redmi Note 8 Pro मबाइलनि माखासे एट्राक्टिभ फिचारफोरनि सोमोन्दै एसे सावरायनोसै स' गिबियावनो बे मबाइलनि केमेरा 64 मेगापिक्सेलनि आल्ट्रा हाई रिजल्यूशन केमेरा जाय बहुत मोजां क्वालिटिनि भिडिअ आरो फट'फोर होयो आरो सेकेन्डआवनो बेनि प्रसेसर हाई पारफरमेन्स हेलिय' G90T गेमिंनि थाखाय बानायदों बेखौ आरो थार्डआवनो बेनि सेल्फि केमेरा 20 मेगापिक्सेल AL सेल्फि केमेरा मोजां बेबो आरो फर्थआवनो बेनि बेटारि 4500 mAh
battery with 18 watt fast charger in box. Fast charger बो दङ बहुत गुबुन मबाइलनिख्रुइ थाबनो चार्ज जासिनो बेयाव फास्ट चार्जार दङ नालाय आरो नेक्स्ट बेनि डिसप्ले बेनि स्क्रिन साइजआ गुवार दं गुबुन मबाइलनिख्रुइ 16.58 सेन्टिमिटार FHD प्लास स' आरोबाव बेनि आरोबाव मस्ट एट्रेक्टिभ फिचारा जाबाय बेनि मेम'रिया 128 GB ROM आरो बेनि रेमआ जाबाय 8 GB जाय बहुत मोजां गेमिंनि थाखाय मोजां 8 GB रेम बहुत स्मुथ नाङो गेलेनानै नोंथांमोना सोरबाफोर पाबजि बा फ्रि फायार बेफोरबायदि गेलेयोबा थ' लोगोफोर आं सिगाङावनो खिन्थाखानाय बायदियै बे आंनि गिबि भिडिअ बेवहाय जानो हागौ आंहा लेक अफ एक्सपिरियेन्सनि थाखाय माखासे गोरोन्थि जानाया स्वाभाबिकखा थ' अब्लाबो नोंथांमोननि सापर्टखौ मिजिंथिबाय थ' जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला थ' अन्नानै प्लिज लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला नोंथाङा शेयारबो खालामदो थ' दिनैनि थाखाय एसेनोसै स' दोनथ'बाय बाय